नै नं फुलबारि गामियाव हरसेयावनो सिखावा गंनै गारि AS19R1074 स्कुटि आरो AS15Q2067 पालसार गारिखौ खावनानै लाङो। दासान्दि चिरां जिल्लायाव सिखावनि उदखारखौ बारानिफ्राय बारासिन जालांनाय नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै थांनाय हरनि 3 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सीमना दादगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं फुलबारि गामियाव हरसेयावनो गंनै गारि रुबा बसुमतारीनि AS19R1074 स्कुटि आरो दिजेन बर'नि AS15Q2067 पालसार गारिखौ हरनि खाबु लानानै सिखावा खावनानै लाङो। बेनिखायनो सोरबाफोर बे गंनै गारिखौ बबेयावबा नुसनबायबा अन्नानै नैबे 7099085758 आरो 7002097839 7099506993 मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायहरदों। खुलुमबाय, आं मैदो फुलबारिनि जोंहा बिदिनो दानि मोना 20 तारिख थांनाय मोनायावहाय मोनसे जाथाय जादों। माने जोंना गारि स्कुटि मा होनो पालसार गारिया खावनानै लांबाय आरो सिखावा। दा बेखौ जोङो मोनफिननो थाखाय मबाइलाव माबायाव इउटुबाव होनाय जाबाय। दा अननानै रायजो राजाया बेखौ मोनथियोबा सोरबाफोर नुदोंबा मबाइल नाम्बारखौबो होना होखानोसै आरो दा बेजों लोगोसे होनानै रायजो राजाफ्रा नुयोबा अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरोखि जोंनो मबाइल नाम्बाराव। पुलिसनि एफआइआर होगोन नामा? एफआइआरखौथ' हैदों, औ दहाय फुङावनो हैदों। पुलिसा माने एफआइआर होनायाव नागिरनो बायदि होनदों, नागिरगोन होनदों। ओमफ्राय दा मानसिखौबोथ' जों मोनथिया नङा एसे मोनथिबायानो। दा जों मानसिखौथ' हमखागोनानो जों जेरैबाबो। गारिया गंनै आरो गंसे बाजैमोननि फिसाजोनि रुफानि आरो गंसेया जोंनि आरो। सिगांफोर बेफोरबायदि जादोंमोन नामा? सिगांथ' जों खोनायाखै, रावनावबो खोनायाखै। एबारसो फार्स्ट टाइम। बयबो बाहेरायावनो दोनजोबो, बेनिखायनो जोंबो सिथ्लायावनो दोनदोंमोन आरो न'नि बाहेरायावनो। माखासे जे गोबां मानसिफ्रानो बेबायदि जायगायाव बायहेरायावहाय गारिफोर दोनो, बिसोरखौ माबायदि सांग्रांथि होनो सानो? दा जोंनिखौ गोमाबाय बलथे जोङो बिसोरबो एसे मोजां दोननानै लाथोंसै, बेखौ दा आं बुङो आरो।